Hi, खुलुमबाय आङो महेन्द्र इडुटेनर आरो मोटिवेशन स्पिकार दिनै मोनसे बाथ्राखौ लाना सावरायनि बे बाथ्राया जाबाय आरजिनायखौ नायनानै मानसिफोरखौ मा बाहागोआव दोनजायो एबा मा क्लास खालामजायो एबा थाखोआव रानजायो आरो बबे थाखोआव बांसिनै दोहोन आरजिनाय सुबिदा दं एबा बांसिनै थाखा दं थ' आरजिनायखौ नायोब्ला मानसिफोरखौ सुबुंफोरखौ मोनब्रै थाखोआव रानजायो मोनसे थाखोआ जाबाय एमप्लयि साख्रिआवला मोनसे थाखोआ जाबाय गाव मावना जाग्रा प्रफेशनेल मोनसे थाखोआ जाबाय बिजनेसमेन फालांगि खालामग्रा आरो मोनसे थाखोआ रां खामाय बाहायग्रा एबा इंराजियाव इनभेस्टर दा बेफोर मोनब्रैनि गेजेराव बांसिनै थाखा आरजिनो हानाय जा आरजिग्रा थाखो बे थाखोआ जाबाय बिजनेस आरो बेनिख्रुइ बांसिना जाबाय इनभेस्टर दा फैजों फारसेनिफ्राय बे मोनब्रैनि जि बुंफुरलुखौ मोजाङै बुजिनो नाजानो गिबियाव जाबाय एमप्लयि एबा साख्रिआवला बिथांमोननि आरजिनाय खामानिया जाबाय सरकारनि सिङाव नङाबा सोरनिबा प्राइभेटनि सिङाव नङाबा सोरनिबा मालिकनि सिङाव प्राइभेट कम्पानि एबा मालिकनि सिङाव बेबायदि खामानि मावनायनि जि बदलै एबा बेनि थाखाय बिथांमोना बे बिगोमा सरकार एबा प्राइभेट कम्पानिफोरनिफ्राय जिखिजाया कम्पानिफोरनिफ्राय मा मोननाय जायो बेथन एबा रां एबा दोहोन मोननाय जायो बेवहाय बेखौ मा होनजायो बेवहाय बिथांमोना देहायारि खस्थ' खालामखानांगौ बे जाबाय एमप्लयि एबा साख्रिआवला दा नेक्स्ट थाखोआ जाबाय गाव मावना जाग्रा सेल्फ एमप्लयि दा बिथांमोना गावनो गाव मावगोन गावनो मालिकबो गावनो जि आरजिनाय बेखौ गावनो रिस्कबो लानो गोनां जायो डेट मिन्स बिथांमोना मावोब्ला रांखान्थिखौ गावसो मोनगोन एबा मुलाम्फाखौ मोनगोन जुदि मावा अब्ला मा जेबो मुलाम्फा गैया बे बाथ्राखौ नै बिदिन्थिजों साबसिन मोजां बुजि मोनो जेरै आबादारिया आबाद मावाबा बिथाङा मोना बेबायदिनो गलादारिया गलायाव ज'आबा बिक्रि जायाबा बहाबा गिदिंनो थांबा दखाना जुदि बन्द' थायो बेबायदिया मा जागोन बेयो सेल्फ एमप्लयि जागोन जेराव गावनो थानांगौ बेबायदिनो फिल्म स्टार्स बेबायदिनो दंबावो डक्टर इन्जिनियार बिसोर देहायारि खस्थ' खालामनायनि उनावसो गावनो गाव जि मावो बे मावनायनि जोहैसो रांखौ मोननो हायो डिउटि थाखायो बेयाव गावआनो डिउटि आरो गावनो जा थाखा फैसा आरजिनाय बे गावनि रिक्सआव थायो एमप्लयिनिया गुबुना रिक्स लायो गाव खामानिखौ मावनांगोन दा बे मोननैयाव देहायारि डिउटि होथारनांगोन देहायारि खामानि मावथारनांगोन गाव थाथारनांगोन थामथिया जाबाय बिजनेसा जाबाय नैबेयो जेराव खुंथाया खामानिखौ मावो बेवहाय बिगोमानि बारा देहायारि खामानि एबा देहायारि जि डिउटि बेयो थाया बेबायदि फाननाय बायनाय जायो आरो बेहाय फाननाय बायनाय जायो नाथाय बेवहाय गाव मालिकआ थाथाबबाय थानांगौ जायाब्ला हमना ला बबावबा गिदिंनो थांबाय फरेनफोराव गिदिंनो थांबाय अब्ला बेयाव गोबाव सम फैयाबाबो जुदि बे खुंथाया बेखौ बिथांनि बिजनेस खुंथाया जुदि आरजिबाय थायो बे प्रसेसखौ मावफुंबाय थायो बेबायदि खामानिखौ बिजनेस बुंनाय जायो आरो जा लास्ट जि आरजिनायनि जि आदब एबा आरजिनायनि थाखो बे जाबाय
रां खामाय बाहायनाय इंराजियाव इनभेस्टर जायखौ जों मोजांसिनै बुजि मोनो आरो इनभेस्टर होनबा डेट मिन फैसाजोंनो फैसा आरजिनाय बे मोनब्रै खामानिनि जोहै मानसिया गासै बुहुमनि मानसिया खामानिखौ मावनानै आरजिनाय आदबखौ बाहायनानै आरजियो दहायनो बुंखांदों साबसिनै फैसा दं इनभेस्टराव आरो बिजनेसाव जेसेबां हागौ एसेबां गुवाराव लांजायो बे मोननैखौ नाथाय बै सार्भिस आरो सेल्फ एमप्लयड बेवहाय बारा गुवार लांजाया मानो होनब्ला बेवहाय बिजनेस मडेल लांदेराबा बेखौ बारा गुवार लांजाया गावनो थाथारनांगोन नालाय गावनो खामानि मावथारनांगोन नालाय गुबुनखौ बाहायाब्ला बेयाव बेसे गिदिर लांनो हारसिं बेसे मावगोन थ' बेबायदि अबस्थायाव एसेबां रां थाया बेहाय एबा एसेबां बुरजा आरजिनो हानाय केपासिटि थाया दा बाथ्राया जाबाय जोंनि बांसिन बेनि जोंनि समाजनि मानसिफोरा बांसिन मायाव गोसो होयो आरजिनायनि खेथ्रआव मायाव गोसो होयो मेक्सिमाम सार्भिसाव गोसो होयो बे गभर्नमेन्ट सार्भिसाव थ' जायाव एक्सटेनसन बुहुत बुरजायालागि फैसा आरजिनाय एबा धोन आरजिनो हाया बे सेक्टराव बांसिनै गोसो होनाय जायो आरो बेयो आथिखाल जुगाव होनाब्लाबो जाहैया आथिखाल जुगाव बे क्लासनि मानसिफोरा बांसिन प्रब्लेम गोनां जायो आरजिनायनि जि थाखा फैसानि हिसाबखौ नायोब्ला बे सार्भिसमेननि जि आरजिनाय बेखौ 50% मानि बुंनाय जायो डेट मिन्स 1 लाख आरजियोबा गावनि नामाव दिहुनथारनो हागोना 50,000 डेट मिन्स दरमाया 1 लाखब्ला टेक्स सार्भिस टेक्स इनकाम टेक्स बेफोरखौ गिनानै आरो मा जायो बेयाव LIC दोनो सोरबा प्रभिडेन्ट फान्ड दोनो सोरबा आरो गोबां बन्डफोराव दोनो जायनि जाहोनाव गाव जि बख'ना बाहायजानाय बेयो 50% जाहैयो थ' बेखायनो बेयाव बुरजा मोननाय बायदि खोनायोब्लाबो बेयाव आरजिनाया बारा जाहैया मानोना 50% माने फारसेथिं सेल्फ एमप्लयआव खुथार गाव मावनांगोन गावनो थाथाबनांगोन टाइम मोननो खम जायो बेहाय अरायसम बिथाङा बेखौनो मावबाय थानांगोन मावाबानो जुदि रांखान्थि फैया एबा दोहोन फैया अब्लासो बे गावनि खस्थ' जाखागोन दा बिजनेसमेनाव बांसिनै मानो फैसा आरजिनो हायो बेवहाय खामानिखौ लेभारेज खालामजायो डेट मिन्स मालिकनि जि केपासिटि बेखौ लानानै गुबुन मानसिफोरखौ बेयाव खामानियाव बाहायजायो बेबायदिनो आथिखालाव इन्सट्रुमेन्टेल जाजोब्बाय मेसिनारि जानो हमबाय बेफोरखौबो बाहायजायो आरो नै फैगासिनो दङ AI आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स मेसिन लार्निं जायफोरा मानसि गैयाबासिनो एमप्लयि लायाबासिनो मेसिनखौ एमप्लयि बायदि बाहायनो हानाय जाबोगासिनो दङ नेक्स्ट 10 year 15 yearआव बेखौ रोखा नुगोन आरो जायफोरा आपडेट नङा बिथांमोना आपडेट जानाया गाहाम आरो सार्भिसखौ नेबाय थादोंब्ला खामानि मावनो नेबाय थादोंब्ला मोनथिखा सार्भिसनि अनजिमाया खमायखागोन फारसेथिं मानसिनि अनजिमाया बारायलांबाय थादों सार्भिसनि अनजिमाया खमायबोबाय थादों बे समाव सार्भिस लाग्रानिख्रुइ सार्भिस होग्रा जानाया साबसिन आरो बे खामानिखौ सार्भिसनि जोहै हाया बेखौ बे खामानिखौ हागोन बिजनेसनि जोहै हागोन मेनलि बिजनेसाव गोबां एमप्लयि बाहायजायो बेबायदिनो इनभेस्टराव एसेबाबो फैसा नांग्रोगोन मानो होनबा गुबुननि कम्पानि एबा गुबुन बन्ड गुबुन बिजनेसफोराव बाहायनाय जे इनभेस्ट खालामनाय जायो फैसा आरो बेखौ सोलोंनायनि गेजेरजों इनभेस्ट खालामोबा बेयाव थाखा आरजिखागोन एक्चुअली इनभेस्टरा इनडाइरेक्टलि जायफोरा थाखा दं एबा जायफोरा इनभेस्टर बिथांमोना मा बिजनेसावनो फैसाखौ बाहायो बा मेन बाहागोआ जाबाय बिजनेसानो बेखौ ओरैहायबो होननाय खोनाखायो बयबो मिथिखायो बिजनेसावनो माइनाव दङ फालांगियावनो माइनाव थायोनो डेट मिन्स बिजनेसाव बांसिनै रांखान्थि आरजिनो हायो बांसिनै धोन दौलत आरजिनो हायो जेसेबां गुवार लांनो रोंगौ बेसेबांनो गुवार आरो बेवहाय फिजिकेलि
डिउटिनि बारा प्रयोजन गैया मोनसे लेभेल मोननायनि उनाव मोनसे एस्टाब्लिश सिस्टेम बानायखांनायनि उनाव गोजोर मोनसे खुंथाय बानायखांनायनि उनाव बेवहाय बिगोमाया सम लाना सम खबर लाबानो जायो आरो बेबायदि खबर लानानै बेखौ मावफुंजायो तो सबसे मोजां बिजनेसानो दा बिजनेसखौ बोरै मावो बेनि सायाव जों सावरायबावगोन गोबां सावरायगोन गोबां सावरायनो गोनां दं माबायदि शुरु खालामो फैसा गैयैनिफ्राय गैथारि अबस्थानिफ्राय बोरैहाय बिजनेसखौ गोजौआव लांनो हायो बेफोरनि बागै गोबाव सावरायनो दं बेखिनिखौ बुंनानै दिनै आं दोनथ'नोसै अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम कमेन्ट हर लाइक आनलाइक हो गाज्रियै होनोबाबो कमेन्ट हरजागोन मोजाङै होनोबाबो कमेन्ट हरजागोन लोगोसे मानसिफोरनो शेयार खालाम जेन मानसिफोरा फैगौ एपिसडफोरखौबो आरो नैबे एपिसडखौबो नायनानै एसे सोलोंनो हायो बिजनेस बागै गोबां सावरायखागोन थांनाय एपिसडआवबो होनखादों गोबां सावरायगोन मानो होनबा बे सेक्टराव आं दङ मोजाङैनो दङ बे सेक्टराव आं सोलोंबाय थादों बेनि आं जा मिथिगौ बेखौ सुबुंनो फोसावनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों तो प्लिज शेयार खालाम कमेन्ट खालाम बेखिनिखौ होननानै नोंथांनि बेसेन गोनां समखौ होनायनि थाखाय खुलुमनाय थाबाय गोजोन्थों।